आफानिनो सान बे सानावनो जों दिनै जिद'नैथि बोसोरसालिया जुथुमा कार्बि आंलं जिल्ला बाथौ गौथुमनि जानानै आरो लोगोसे लांहिन बियाब 29थि बोसोरसालिया जुथुमा बेखौ सरजाबनानै दिनै दुलाराय बाथौ गौथुम कार्बि आंलं जिल्लानि थानसालियावनो जाफैनाय आरो फैनो हानाय गासिबो बियाब आफादनि जों लोगोसे लानानै गागि माइनाव लाइमोन जिल्ला आफादनि लोगो आफादगिरि बोसोनगिरि आरो दुलाराय बाथौ गौथुमनिनो बोसोनगिरि आदा गागिनिनो गाहाय नेहाथारि लोगो नेहाथारि आरो माइनाव आफादनि नेहाथारि आफादगिरि नेहाथारि लाइमोननि आफादगिरि नेहाथारि बिसोरनि मावथि सोद्रोमा दिनै मोनफ्रोमबो गामिनिफ्राय नुजाथि फैनो हानाय मेलेमजिबि हान्जा सोद्रोमा बिथांमोन आं दिनै बारा गोबाव बुंनो सानाखै मानो होनोबा जोंना समजों लोब्बा लानानै जोङो आफानि जेनिखि फिरफिला बेखौ जोङो मानो जोंनि खाथियाव जिरायखो आं बिनि सायावसो फंनैसो बुंगोन। मानो होनोबा बे गाबनि सायाव सानफ्रामबो जों बुंबाय थायो नुबाय थायो मोनफ्रोमबो बियाबफ्रा गाव गावनो माने बिनि सायाव सावरायबाय थायो। आं बेखौ बुङालासिनो जों दिनै होदावरि होसोनानै गावनि जाथि गावनि धोरोम गावनि राव गावनि गाननाय जोमनाय गासैखौबो जों मुलुगाव फोसावनो जिहेतु जों आग बारायदों गावनि धोरोम गावनि जिउ खुंनायाव जों माब्रैहाय थांना थागोन बेजों जोंनि गथ' गथाय फिसा फिसौ खांनायाव बानायाव जोंनि आखल आखु जों गाज्रिनिफ्राय मोजाङाव मारै फैफिननो हागोन बेखौसो जोङो समायखिरा लानो होननानै बिनि बे धोरोम आसार खान्थिनि गेजेरजोंनो जोङो मुलुगाव गुबुन गुबुन माहारिनि गेजेराव जोंनि बाथौ धोरोमखौ मोजाङैनो जोङो गेरेमसा महर होनो आरो फेहेरलांनो थाखाय नोंथांमोना बयबो फैदों जों नुदों बयबो दिनैनि बाथौ सभाया बिसां नेरानेफोरा हास्थायनाय आरो गाव गाव नाजानायनि गेजेरजों दिनै सुखि खनिया गामिफ्राव जों भारत हादरनि बादैबो गुबुन राष्ट्रआवबो जेरै नेपालाव जेरैहाय मेघालयआव माने बेबायदिनो माने फोसावलांनो हादों। बिनि थाखायनो जोङो दिनै लोहे लोहे फैनानै हान्दै महरै नुजाथि फैनानै गावनि धोरोम गावनि आसार गावनि सिबिनाय गावनि राव गावनि गाननाय जोमनायखौ जों गाव दिन्थिफुङो। नाथाय जों बेयावल' दिन्थिफुंबा जानाय नङा जों मोनसे समायखिरा लानांगोन जे आफानि दिनै बे गोथार मोनबा गाबनि गेजेरजों जोङो बेखौ साखि गंसे गय जरा फाथै जरा बिबार गासिबो होनानै जों बयबो बेखौ बिरहोदों। जों समायखिरा लानांगोन जे जोङो दिनैनिफ्राय जों बयबो साफा साफा हान्दै महरै आरो साफा साफा मावथि महरै जोङो गाव गावनि फिसा गाव गावनि न'खर गाव गावनि धोरोम गाव गावनि आसार गाव गावनि गाननाय जोमनाय गाव गावनि राव हारिमु गासैखौबो जोङो मुलुगाव मोजाङैनो फेहेरलांगोन फोसावलांगोन होननानै आरो लोगोआवनो आं बेखौबो बुंनो लुबैदों जे दिनै जोंनि इयुन जोलै जायखौ जोंनि फिसा फिसौ होनना बुङो दिनै बिथांमोनखौ लाफानानैबो जोङो बेवहाय दिनै लाइमोन महरै जों नुनो मोनाखै। नाथाय जि लाइमोनखौ जों आफाद महरै दादों बिथांमोना गथ'बा फ्राय आधा बैसोनि मानसि दा जोङो फरायसुला फरायसुलि गथ'फोरखौबो जों बेयाव लाफानांगौमोन नाथाय जोंनि गभर्नमेन्टखौ जों लाबोनो हाया। मानो होनबा बिथांमोना दिनै स्कुल टाइम जाबाय अब्लासो बिथांमोना नुगोन गथ' गथाया नुगोन जोङो जोंनि आइ आफाया जोङो मारै सिबियो जों मारै थायो जोंनि जानाय लोंनाया माबायदि गाज्रि जानांगौ ना मोजां जानांगौ जों बेखौबो जों नोजोर होनांगौ। मानो होनबा दिनै मुलुगाव
बिमा बिफाखौ आनज्रायनानै जोंनिनो गथ' गथाय गासिबो गाज्रि राव गाज्रि आखल गाज्रि माने फेग्रा मुवाखौ जानायखौ जों नुनो मोनो। बेखायनो जोङो बिमा बिफा जानानै गार्जेन जानानै जों बेखौबो गोबां नोजोर होनांगौ। मानो होनोबा बेवहाय जोङो आफा बोराइ बाथौखौ सिबिनायजों लोगोसे बेवहाय गासिबो गाननाय जोमनाय राव भाषा गासिबो हाबना दंखायो। बेखायनो जोंबो बयबो समायखिरा लानांगोन जे जों दिनैनिफ्राय न'खर न'खर गामि गामि जिल्लानिखि फैलायबो जोंना दिनै बैसागु फोरबो बे बैसागु फोरबोआव नोंथांमोना नुनो मोनो दिनै गाव गावनि जाथि माहारिनि गेजेरजों जों रंजा बाजा हायला हुइलाय मोसायो, गानै जोमै गावखौ आबुं खालायनानै जों मोसायो। दा बे मोसानायनि गेजेरजों जोङो जाया लोङा निसा जायालासिनो जों मोसानो हायो। नाथायबा जों बेखौ माने मा होनो मुलुगाव जोङो गावनि बे गाज्रि मुवा बेसादखौ जों गारनानै जोङो गावखौ मोजाङै फसंथानायाव जों जेरावबो बयबो बिमा बिफा जानानै जोङो आग भाग लानांगोन। बेखायनो आंनि खावलायनाय जोङो गोबां समाव दिनै साननि हाबाफारि लानाय नोंथांमोना दिनैनि बे मेल माबाखौ फिरफिला बिरहोनायाव जिबायदि जोंखौ खाबु होबाय आरो थान्दै मेलाव सावरायनायाव जिनिखि खाबु होदों। जोंना दान्दिसे उनावबो मा होनो बोसोरा 30 बोसोरा जेरै जोङो सावरायनो माने थान्दै मेलखौ जुथुमाफिनगोन। बेवहाय नोंथांमोना मोजाङैनो मोजां बयबो सुबुरुनथाइ होनांगोन। मानो होनोबा जों बयबो मोनफ्रोमबो बियाबखौ दिनै जोङो मोनफ्रोमबो गामियाव जोङो गामियारि बावसालि दं, बियाबफ्राव बावसालि दङ। बेवहाय जोङो ज' थांनानै आर'ज होनाय, बेवहाय जोङो फिसा फिसौखौ लाफानानै जोङो आर'जआव लाफानानै गावनि राव गावजों गेदेरखौ उन्दैया गेदेरखौ जों मोजां रावजों जोङो बिथांमोनखौ जों फोरोंनांगौ। आखु दानाया जादों बिमा बिफानि सायावसो। मानो होनबा जोङो बिमा बिफा जानानै गाज्रि आखल गाज्रि राव गाज्रि सोदोब गाज्रि फेग्रा मुवा जुदि जोङो बिमा बिफा जानानै जों बेखौनो जुदि बिथांमोन गथ'फोरखौ लाफानानै जों जायोबा जोंनि बे इयुन पिरिया सानो आइ आफानो जायोबा आइ आफानो बिदि सोदोब लोङोबा आइ आफानो बिदि गाज्रि गानोबा जोंबो गानगोन। नैबे मोनसे नोजोर। ओंखायनो मुलुगा ओरैबायदि माने बायदि मैया गाबनि गेजेरजों समायना रमायना दिनै बे बिबार बारिया जेरैबायदि सोलियो बिदिनो जोंनि सुबुंनि संसार जानायाबो बिदिनो सोलियो। बेखायनो जोङो साबधान जानांगोन। जों बिबार बारि होननानैबो जों हगारनो हाया। मानो होनोबा जोंनि फिसा फिसौआ जोंनि इयुन जोलैनि जोंखौ रक्षानाय रोखोम खालामनाय जोंनि जाथि माहारि राव भाषा धोरोमारि खान्थि गासैखौ बिथांमोनासो दैदेनलांगोन। बेनिखायनो जोङो बेखौ सांग्रां जानांगोन जे जों दिनै मुलुगाव गावखौ फसंथानोबा बा गावखौ जाथि माहारिनि गेजेराव सिनायथि होनोबा जोङो गावखौनो दिनैनिफ्राय दानिफ्रायनो जों समायखिरा लानांगोन जे जिहेतु जोङो बेयाव मोनफ्रोमबो बियाबनि थान्दै महरै जोङो दैथायहरजानानै फैदों। लाइमोन माइनाव गागि गासिबो जानानै फैदों। जों बयबो बाहागो लादों। बेवहाय जोङो दिनैनिफ्राय समायखिरा लानांगोन। जोङो दिनै धोरोमारि खान्थिनि गेजेरजों गावनि राव भाषा जानाय लोंनाय गासैखौबो जोङो मोजाङैनो मोजां सुस्रांलांगोन होननानै बेखौनो आंनि गुरै खावलायनाय। आं गोबाव सम बुंनो थाङाखै। दा एसेयावनो आङो दिनै बाथौ बिबुंसार जोंनि गेजेराव फैदों। बिथाङा दिनै बर' बाथौ धोरोमनि जिनिखि बहा मा जादों मा जायाखै बेखौ नोंथांमोननि गेजेराव दिनै ससियेल मिडियानि गेजेराव नोंथांमोना नुनो मोन्दों। दा बेनिखायनो आङो बिथांखौबो रोजा रोजा साबायखर बावगोन। मानो होनोबा जोंहा सम मोन्दों जे नोंथांमोना फैनानै जोंखौ बेखिनि मिडियानि गेजेरजों जों जे कार्बि आंलं जिल्लायाबो बोसोरारि जथुम्मा खुंदों। बे जथुम्मा खुंनायाव जोंनि जे मोनफ्रोमबो बियाबफ्रा फैनानै बाहागो लाफैदों एसेबाबो बेवहाय आरो जोङो गोदानै थानसालि महरै जोङो मैयासो बेखेवनानै दिनै दौरि दौसिनि गेजेरजों